तो गाइस भिडिअखौ जोबजासिन नायाबा मा भिडिअ नोंथांमोना बुजिनो मोननाय नङा बेनिखायनो बुंदो भिडिअखौ जोबजासिन नाय माने आं बांसिनैनो भिडिअ खालामबाय थायो माने एक्ट्रिसआनो जा सोरबायानो जा माने बेफोर भिडिअखौ आं मानो खालामो जास्ट बेखौ आं एन्टारटेनमेन्टनि थाखाय खालामो दै गाइस माने रावखौबो गाज्रि मोनना खालामा खायफा साननो हागौ बिसोरनिखौ खालामो बिसोरनिखौ मानो खालामा होननानै आं माने रावखौबो गाज्रि मोननानै खालामा बेफोर भिडिअखौ जास्ट आं ओरैनो एन्टारटेननि थाखाय खालामो जास्ट फानिनि थाखाय खालामो आरोना रावखौबो गाज्रि मोनना रावखौबो नायनो बानानै खालामा बेफोर भिडिअखौ आं जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखाय खालामो नोंथांमोना रावबो गाज्रि साननाङा आं बेफोरखौ गाज्रि साननानै खालामा जास्ट ओरैनो एन्टारटेननि थाखाय जास्ट फानिनि थाखाय खालामो आरोना गेमस्रियानो जा सनिया कुइनानो जा टमि नार्जारियानो जा सान्द्रि मोखाङानो जा सोरबा एक्ट्रिसआनो जा रावखौबो गाज्रि मोनना खालामा जास्ट आं ओरैनो एन्टारटेन जास्ट फानिनि थाखाय खालामो आरोना नोंथांमोना रावबो गाज्रि मोना आरो सोरबाफोर एक्ट्रिसआनो जा सोरबाफोर आं रस भिडिअ खालामजानायफोरा जुदि नायदोबा बुजिबानो जाबाय आं रावखौबो नायनो बानानै खालामा जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि खालामो आरोना नोंथांमोना रावबो गाज्रि मोनलायनाङा रावखौबो नायनो बानानै खालामा आङो जास्ट ओरैनो एन्टारटेन खालामो रावखौबो खालामा रावखौबो नायनो बाया